जारिमिनारि सान दा बेवहाय भारतनि नखर मन्त्रिया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लागोन आरो बेवहाय 50,000निख्रुइ बांसिन सुबुङा थुबुर जानानै एखे खेबसेयावनो बयबो आरज गाबगोन। दा बे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ धोरोम आरो बर' माहारिया मुलुगाव आरोबाव मोजाङैनो सिनायजागोन आं बेखौ मिजिंथिदों। आफा बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबदों जे बे आरजनि उनाव जोंनि माहारियाव अरायसम गोजोन खौसेथिया थायो आरो जोंनि साफ्रोमबो सुबुङानो आब्रुथिनि गेजेरजों मोजाङै दावगालांनो हायो। बिनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबो आरो दिनैनि हाबाफारिया जाहाथे मोजाङैनो मोजां जाफुंलाङो बिनि थाखायबो आं आरज गाबदों। मा मोजां मेसेज मोनगोन दिनैहाय? बे जोबोद गिदिर मोनसे मेसेज, मानोना बाथौ धोरोमा भारतनिनो मोनसे गोजाम धोरोम। दा बेखौ गोबां मानसियानो मिथियामोन। जेला भारतनि सासे गिबि सारिनि दैदेनगिरि नखर मन्त्रि बिथाङा फैना बेयाव बाहागो लागोन, माने बेयाव भारतबर्षआनो मोनसे रिकगनेसन होनाय बायदि जायो। दा नंखायनो बे भारतबर्षआ जेब्ला रिकगनेसन होगोन अब्ला बर'नि धोरोम बाथौआ मोनसे स्टेन्डार्डआव बेयो थागोन। आगोलाव बेखौ जों सिबिदोंमोन, नाथाय बेखौ गासैबो भारतनि मानसिया मिथिनायनि उनाव बाथौ धोरोमनि फारसे मानसिफोरनि जि श्रद्धा, जि मोनसे मान, बियो आरोबाव गोख्रोंसिन जागोन आं बेखौ मिजिंथिदों। बाथौजिमखौ जथेस्थ' रिफर्म खालामबाय, मोजां खालामबाय आरो दा जि सोलिगासिनो दङ जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ। दा बेखौ अराय सम मोजाङैनो लाखिनो थाखाय जोङो साफ्रोमबो नाजालांनांगोन, बेनो आंनि खावलायनाय। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सोरखारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो थामथि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों थामथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय, रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे थामथि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।